दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै सोरगिदिं बिबादि लानाय नुनो मोनदों। मुलुगनां आबहावा साननि समाव बिफां गायनायनि सोलायै बाक्सा जिल्लानि सेसाफानि पलासगुरि गामिनि गुनेश्वर नार्जारी, भारत नार्जारी मोना आबाद फोथाराव मोसौजों हालेवनानै ग्रोम ग्रोम माइ गायग्रा हाजिरा लानानै माइ गायनाय नुनो मोनदों। बे गामियाव बोसोरफ्रोमबो आबाद फोथाराव मोसौजों हालेवनानै ग्रोम ग्रोम हाजिरा लानानै आबाद फोथाराव माइ गायनाय नुनो मोनबोबाय दं। देग्लायबो बे गामियाव गोदो गोदाय आजै आजौमोननि समनिफ्राय आबाद मावबोनाय बायदि मोसौजों हालेवनानै आबाद मावनो लानायखौ नुनो मोनदों। मासुरि माइ गायबाय दिनै ओरैनो 4-5 बिगासो गायगोन आरो 28 जनसो दङ गायग्राया। हाजिरा नामा? हाजिरायानो जादों। फुंसे ना सानसे? फुंसे 12थासिम गायगोन बिसोरो बेसेबां हायो। बेसेबां हाजिरा? हाजिरायाथ' थांनाय बोसोरनिसिबां लादों 100 रां आधा बेलायाव। आधा बेला सानसेयाव 200? सानसेयाव 200 रां। जानाय मा होयो? जानाया ओरैनो लाल साहा गोदै होनाय जायो, ओमफ्राय बुद एवनाय बेफोरबायदि आरो, ओमफ्राय गय फाथै थाबाय। बोसोराव बेसेबां बिगा खेथिया खालामो? बोसोराव ओरैनो 20-22 बिगासो जायो आरो। माजों एवदों? ओरैनोथ' न'नि ट्रेक्टर फिसा दं एसे, बेजों माखासे एवबाय, ओमफ्राय गारि हाबैखौ मोसौजों एवनाय जायो आरो, बेहेरबो ना हाया। हालि बेसे लिंदों? हालिनै लिंदों बदल, ओमफ्राय न'नि हालिसे दं। माबायदि देग्लाय आबाद मावनाया? देग्लायनि आबादाथ' ओरैनो बान्दो थानायफोरनि थाखाय मोजां जाबाय। बान्दो गैयैफ्रा आरो अखा गैयैनि दा खोथियाफोर फोनो मोनाखै बोरियाव। नै दा जोंनिया ओरैनो बान्दो दिखोनाय हिसाबै खोथिया फोनो मोननायखौ गायग्रोनो मोनबाय आरो एसे आगथियायै। बोरिफ्राव खोथिया फोनो मोनथ'वाखै, एसे बेनो आरो दुखुनांथावा।